हेल' खुलुमबाय नोंथां बयखौबो आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनानै थाबावबाय लोगोफोर आङो दिनैहाय मायाव दंफैयो होनोब्ला नोंथांमोना मिथिबाय थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बियो जोंनि बासबारि ओरै ट्रेन स्टेशन आरोना आङो बेखौनो नोंथांमोननि थाखाय एक्सप्लर खालामनो एबा शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबावनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायलांदो जोंनि बासबारि स्टेशना एबा ट्रेन स्टेशना आपडेट जादों आरो जालांगासिनो आरोना आपडेट जानायखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबाय अननानै नोंथांमोना भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट अननानै स्किप खालामासै नायलांबानो जाबाय लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांदोल' लेट्स गो एन्डफोर नोंथांमोना नायनो हागोन बेनोमोन बासबारि स्टेशना दा बेखौ सिफायजोबनां बे थाङो आरोना एलाय नैबेजोंहाय बासबारि ओरै बाजारा बेजों थाङो साइडथिं बारनांगौ जानानै फैयो आरोना बेवहाय उनफोरनि भिडिअआव देखायगोन अभारब्रिज होनांगौ ना मानांगौ होगोन ना मागोन नुगोन आरो उनफोरनि भिडिअआव ओइलाय ओरैजोंबो गोबां बिजोंनो जागोन आरोना ओजोंहाय फाइनालि नोंथांमोना नायनो हागोन आरो नायलाय बेनो बेजों ओरै साइडथिं जाबावगोन आरोना ओरै गंसे ओरै गंबैसो जायो जायखिजाया उनफोरनि भिडिअआव नोंथांमोना नुगोन आरो नायलाय जास्ट नोंथांमोना आं दिन्थिबायल' आरो उनफोरनि भिडिअफोराव आङो नोंथांमोननो मोजाङैनो दिन्थिगोन आरोना नैबे लाइन बासबारि स्टेशन आरोना बेनो नैबे नै दा सिफायजोब्बाय आरोना बेखौहाय स्टेशना फिसाखामोन दा बियो गोबां गिदिरानो जागोन आरो अननानै नायलांबानो नेक्स्टफोरनि भिडिअआव आरो मोजाङै दिन्थिबावगोन आं हाग्रा सनजोब्बाय नै जिसिपिजोंहाय साफा खालामजोब्बाय आरो बेजोंबो बारायगोन आरो ओरै बारायनो होनबायो फाइनालि लोगोफोर आपडेट जागासिनो दं आरोना नैबे बेफोर गासिबो सिफायजोबनांबाय नैलाय बेफोर दखाना बियो गासिबो रेलवेनि गोग्लैजोबो आरोना बे हाया बेवहाय दखाना गंसेबो थानाय नङा बेफोरावहाय ओरैजोंहाय अमा हाथाय ना हाथाय दैलि बाजार जायो दैलि बाजारा बेयाव जानाय नङा आरोना नेक्स्टफोरनि भिडिअआवहाय मोजाङैनो दिन्थिगोन आङो उनफोरनियावहाय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय